बेखौ सोंनो लुबैदों बे आबसुनि लिडारफोरनाव आरो मोनसेबाव 6 जन हाइ पावार कमिटि दाना होदोंमोन नाथाय बे कमिटिया बहा थांखो बहा गोमाना थांखो आङो बुंनो सानदों बै समाव माखासे सेपारेट डाइरेक्टर मोनदों होनदोंमोन बे सेपारेट डाइरेक्टरा बहा थांखो आं थाङै जितु जोंनो भेन्सार स्कुलनि सोमोन्दै मोजां रिजाल्टखौ होनो हायाब्ला जोङो धाराबाहिक जों आन्दोलन खालामफिननाय जागोन आरो गोबां बाथ्रा बुंदों जांख्रिथायनि थैसाम 2आ माला रिलिज जागोन बेखिनि बाथ्राखौ बुंदों रिलिज जागोन एसे थाबैनो माब्ला जागोन बेखौ जोंबो थिक खोन्थानो हाया जाय हक सोलिगासिनो दङ बबे बबे जायगायाव जादों बेखौ खोन्थाजोबनो हानाय नङा लकेशनखौबो गोबाङानो सोंहरबावदों सुखबिर आदाया दंना गैया बा सुखबिरा दंना गैया बावहाय बेखिनि बाथ्राखौ बुंदों आं जोबथारनायाव दङ गैया खोन्थागासिनो दङ जोबथारनायाव होगासिनो दङ बुंनो थांगासिनो दङ जांख्रिथायनि थैसाम 2आ बेसेबां आवगायखो आरो मा जानानै थांदों जांख्रिथायनि थैसाम 2आ नैबे मोनसे भेन्सार स्कुलनि ना सासे टिचार ना मा होननांगोनथाय बिथांमोना मा फोरमायदों एसे बिथांमोननि बाथ्रायाबो सिरियास खोनासंनांगौ बा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ खोनासंनांगौनि दायित्व दं होननानै आं सानो खोनासंनानै लाग्रोनि भेन्सार स्कुलनि बारै मा खोथा फोरमायदों आङो बिटिआरनि सासे भेन्सार स्कुलनि टिचार जानानै आङो खावलायनो सानदों जे दाखालिसो जोंनि आसामाव मोनसे बाजेट सेसन जानानै थांबाय बे बाजेटआ सोलिदोंमोन 17 तारिखनिफ्राय दा 17 तारिखआव सोलिनानै दिनैसिमाव जोंनि फोरोंगिरिनि सोमोन्दै बा भेन्सार स्कुलनि सोमोन्दै एसे घोषणा खालामदोंमोन जोंना बायद'आ नाथाय दिनैहाय 24 तारिखआव मैयासिमाव मोनसे फाइनालसिमाव मोनसे बाजेट सेसनाव जोंनिखौ सोसननो बा मोनसे लिखित भाबै जेनेबा डिक्लेयार होगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैहाय जोबनानै थांबाय दिनै जोङो रिजाल्टखौ मोजां मोनाखै आरो गतिके जोङो खावलायनो नागिरदों जे जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बे बिथाङा दिनैहाय जोंखौ माने फोरोंगिरिखौ लानानै मोनसे राजनिति गेलेगासिनो दं आरो गतिके जों मोजां मोनाखै नाथाय जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरि जेरै साहित्य सभानि होन आबसुनि होन माखासे लिडारगिरिफोरा बिसोरनि सिङाव थानानै जोंखौ बा फोरोंगिरिफोरखौ माखासे राजनिति गेलेनो सानबावदों जों सानदों आरो खारन दाखालिसो बावैसो जोंनिफ्राय माखासे डाटाखौ लांनाय जाबावदोंमोन नाथाय बे डाटाखौ लानानै दिनैहाय साक्सेसखौ खालामनानै होनो हायाखै आरो आङो बुंनो सानदों बै समाव माखासे सेपारेट डाइरेक्टर मोनदों होनदोंमोन बे सेपारेट डाइरेक्टरा बहा थांखो आं बेखौ सोंनो लुबैदों बे आबसुनि लिडारफोरनाव आरो मोनसेबाव 6 जन हाइ पावार कमिटि दाना होदोंमोन नाथाय बे कमिटिया बहा थांखो बहा गोमाना थांखो जोङो दिनै भुगिनानै दङ फोरोंगिरिनि जितु जोंनि भेन्सार फोरोंगिरिखौ साक्सेसफुल खालामनानै होयैनि थाखाय गतिके नैबे साननै सानथामल'सै जोंनि नैबे मार्च मासआ बिनि गेजेराव जितु मोजाङै जितु जोंनो भेन्सार स्कुलनि सोमोन्दै मोजां रिजाल्टखौ होनो हायाब्ला जोङो धाराबाहिक जों आन्दोलन खालामफिननाय जागोन आरो आं बेखौ खावलायहरदों गतिके गोख्रैनो आसामनि चिफ मिनिस्टारखौ लोगो लानानै गोख्रैनो आरो जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा लोगो लानानै जितु साक्सेसफुल खालामना होयो आं खावलायहरनाय जाबाय थारैनो नंगौ माने बै समाव बिथांमोना जोंखौ बा जोंनो गोबां खोथा होबोदोंमोन जों जिरायदोंमोन प्रमद बर' सारजों होन आरो सोरबा जोङो चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माजोंनो होन जोङो फनफ्रोमबो जों जिरायबाय इडुकेसन मिनिस्टारजोंबो जों जिरायबाय नाथाय जागोन होननानै दिनैसिमाव जोङो नेनानै दंमोन आरो दिनैसिमाव जाफुंनानै होनो हायाखै जेरै जोङो केन्डेलजों रुजुदों जेरै जोंखौ नंगौ जोङो जेरै जों फोरोंगिरि जानानै जों गथ'फोरखौ मोजां फोरोंदों बेनाफिटन हिसाबै जोङो केन्डेल सावनानै जेरै दिनैसिम गोमोरलांनो हमदों रुलायनो हमदों बिदि जानो हमबाय अबस्थायानो जोंना गैला फ्राय जोंनि बैसोआ गैला गतिके जों रिटायार्डनि अबस्था थांबाय रिटायार्ड जानायनि जों मा मावनाय जागोन गतिके जों खावलायदों गोख्रैनो साक्सेसफुल खालामना होनांगौ